दिनैथ' नानिनि रिजाल्ट होगोन हे आफा बोराइ बाथौ नानिनि रिजाल्टआ मोजां जाथारथों आयै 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 आंना रिजाल्टआ जोबोद मोजां जादों ए हामथारबाय फिसा फार्स्ट ना सेकेन्ड फार्स्ट आयै हे आफा नोंनिसिम गोजोननाय थाबाय लोगोफोर माबा मोनसे सानांसिगोन बिदि थाबाय थाय जानाय नंला फैसा खामायगोन जों फैसा माबायदि फैसा खामायनोलै बन्दु आइडिया मा आइडियालै बन्दु नोंसोर सानै आंजों लोगोआवनो जागोन दानाथ' रिजाल्टआ मोजां जाबाय फिसानि फरायनायनि खरसा नांलायसिगोन आखायावबोथ' थाइसेबो फैसा गैखाया अमाखौनो फानाबानो उफाय गैला बे मासनि केस फाइलफोरखौ लाबोलाय Yes, ma'am. माथो केसआनो एखे गोजा मा केस जाखो बेफोरलाय आच्छा गाबोन इनभेस्टिगेसन खालामहैनांगौ मिन्थिबाय ना गैला डिउटियानो हर सान जासिगोन खोमा थना बेबि गाबोन बेरायनो थांनि थना प्लिज ओं दे भाई एबारनिखौथ' मालखौ एसे मोजां मोनदोंना एसे गिदिरबोमोन ना माला ओमफ्राय नेक्स्ट टारगेटआवहाय एबार हले नेक्स्ट टारगेटआ लांहिन जागोनथ' जायो हैथ' अमायानो गैया माथो नों गबाय बायदोंसो आयै ओइ आयै मा जाखो अमायानो गैया माथो आयै आइ गबाय बायदों खोमा बे फारसे लिंहरदोंमोन आङो नागिरहैनांसिगोनसो आं बहाय थांनो मादै अमा नागिरदोंमोन बाबु गबाय बायनाय नुदों नामा नोंसोरो गैया मादै नुवाखै दा नुबाय बायबा खिथा दे जागोन दे मादै ओइ बिनि अमाखौथ' जोंखौ खावदोंमोनलै
मुखुवा गाबांबा दङ बो माइ मासिखौ लानो हामगोन दे मा होनो जाखोलै मोसौआ मेरलाबा दंथारो बेयाव बबे मासेखौ लानाया हामगोन आच्छा बै मासेया नामगोन नामाथाय बै मासेया हा फै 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 फाय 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 ओइ होना हो एसे होना हो ओइ मासानो होलै एबारावलाय बाइकआ सफैथारबाय फाय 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 मासि साला मासि आलसियालै मुखुवा फाय थाथाब फाय आया थु हुइ हुइ आया हाय दासो नुगोन फाय फाय हायदोलै आइदै नोंखौ फाननानै जोंहा बाइक लाथारनांगौ फैदोलै फै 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 माबार फैदो है बुन्दो बोरमायाथ' लाम मोनखाबाय जाबाय बस बस लानो गोनां बुस्थुखौ नोंसोरसो लाबायलां नै मोनसे लाना फैबाय अप्प'लाय गोदान ब्रेन्ड निउ इमान दामि जोंनि थांखिया गिदिरनिफ्राय गिदिर जानांगौ मिन्थिबाय जागोन बस जागोन बस जागोन एक्शन हो बेटा हो फैदो धोरोम नों मिथिगौ ना जेब्ला आं मेगन मुसेबो नोंखौल' नुयो जेब्ला आं मेगनखौ नायो अब्ला नोंखौल' नायनो गोसो जायो ओइ नों खोनादों ना औ मा बुंदोंमोनलाय बुंफिनलाय थै गावहा जेब्ला आं मेगन मुसेबो अब्ला नोंखौल' नुयो जेब्ला आं मेगनखौ नायो अब्ला नोंखौल' नायनो गोसो जायो जेब्ला नों आंनि खाथियाव गैयाब्ला आं सानो नों आंनि लोगोआवनो दं थ' थांसै आंनाथ' फैसा गैलालै आइडिया गेसखौनोथ' सोर लाखिगोनलै थिपायावनो हरसै आं फोरमाय जों सानैनि मोजां मोनलायनाया माला माला एसेबां गोबाव जालांखो आं जेबो पात्ताखौनो मोनासै नोंथ' आरो थ'ना आंखौ थाबनो लांदो लांनोथ' गोसो जायो नाथाय आंहा दा जेबो इनकामानो गैया जों हौवाफोरा बेफोरखौ सानालासे हाबा जाना लानानै खैफोदावसो गोलैनानै दं होनबा साख्रि नागिरदोना थाबनो फोरमाय साख्रिखौ ओरैनो नागिरदों होनब्ला मोना आजिखालि साख्रि मोननाया जोबोर गोरा आं होनाय इन्टारभिउनि रिजाल्टआ ओंखारबासो मिन्थिसिगोन रिजाल्टआ मोजांब्लानो आं नोंखौ लांखादोंसै आंबो नेना थागोन धोरोम नोंनि रिजाल्टखौ
गसाइनाव आर'ज गाबगोन नोंनि रिजाल्टआ मोजां जाथों। नै खोनादोंना जोंना गेस टेंकियानो गोमाबाय। मा गेस टेंकिया गोमाबाय? न'आवसो थायो नोंसो थायो ना आंसो थायो? नों नायनांगौ ना आं नायनांगौ? हा दामानि जि जाद जाद गोमानाय खोनागासिनो दं आङो। सोरनाबा अमा सोरनाबा बोरमा। गिबायसो आङो। नोंबो हर जानानैसो फैयो न'आवनो। नैहाय नोङो तास गेलेनायखौ गारदो। गुबुनफ्रा जि जाद जाद बुंबाय थायो आंहासो लाजिनो ओंखारलायलाङो। बिदिब्ला मा न'खर जानांगौ जाखो? जौ लोंनायखौ गारनो हायाब्ला गासिबो सिलिंखार जाजोबगोन। मोनजादों ना मोनलाखै नोंलाय? सोर जादों नोंखौ? सोर जादों? आंसो जादों। सिरथा हे इसोर मा जाबावगोन बेजोंबो? सानफ्रामबोथ' पेट्रलिं खालामबाय थायो, नाथाय बे ड्राग्सआ बबेनिफ्राय फैबाय थायो? ओइ र' इमान हराव माइ थाङामोन? ओइ इमान हराव अबेनिफ्राय फैया नोङो? सार आं आमाइमोनावसो थांदोंमोन। आमाइमोनाव थांदोंमोन सार। मिथिखाया नामा नोङो हराव पेट्रलिं सोलिगासिनो दं होननानै? मोनसे खामानि थाखायसो लेट जाबाय सार। हराव ओंखारनांला। जागोन सार। आयदा उदैयाबो बेदला भाई नोंहा उदैया एसे बारायबावनांगौमोन खोमालै। लोखिखौलाय मानो नोजोर होनांगौ? बेदला हामा बेफोरखौ बिदि बुङो। थाबनो बारायदो। आराम जानायखायनो बेबादि जादों। आंनि हिन्जावा न'आवसो दंलै। आं थाबनो थांनांगौ न'आव। ओइ हिन्जाव सिन्जाव बायरायलै नोंना न'आव थांनायल'। ओइ बस नों हिन्जावनि खोथा लाग्रा जाबाय। बिदिबा जोंना जानाय नङाना बिजनेसा बस। एसे बुजिब्रा ना। गाबोन हिन्जावखौ लोगो मोनबाय थागोन। हिन्जावनि खोथाखौ बाद दोनथ'। ओरै जोगारहर दा दे हो। खावलायनोसै लोगोफोर। जागोन बस सिन्था खालामनाङा नों नैबे नोंथां थानायाव। दामानि पुलिस गिदिर जाबायलै एसे न'आवनो थाबनो थांनांगौ। सोरबा फन नाम्बार गोदान फन हरदोंलै। गाबोनसो नामालै? हेल' ओइ सोरलै नोङो साइकेल दं होननानै आंनि गार्लफ्रेन्डखौ फथायबाय थाबा जागोन नामा? बिदिब्ला माथो आंनि गार्लफ्रेन्डनि गोसोआनो बायलांगोन। बिदि नङाब्रा बिदि नङा। दिगदार दं एबारनिफ्राय हरबानांगौबाथाय। गियालै आं पुलिस एबारनिफ्राय हरनाला खिन्थु दोन फनफ्रा। जोंथारदों खोमालै आसोला। जागोनलै सोरनि गार्लफ्रेन्डखौ प्रप'ज खालामग्रा नोंबोआसो। बे सासे सिख्ला दंमोन बेखौ फरायगासिनो दंमोन आं। सासे बयफ्रेन्ड मिथिबाय खोमालै जावथारदों। थ' फै थांसै। औ मेम औ लाइनावनो दं जों साथामल' दं। अके मेम जागोन दे। होद मानो खारलांखो अब्ला बिसोरलाय? आयदे
मा जायोब्ला बिसोरलाय एफा खारनो हायो बा अमा बेदर मेजेम जायै जायै उदैखौनो थिखांनो हालां होद मा जायोब्ला बिसोरलाय हालां उफ ভাই আমিতো সুৰটো লগ নাপালো ঘটনাটো আমি দেখিলোঁ আমিও আপোনাৰ কাৰণে হেল্প কৰিম আপুনি থানাত আহক এফআইআৰ লিখক সুৰটো বিচাৰি পেলাই আপোনাক জনাই দিম नोंथांमोनखौ बे आंनि नायस'जानाय सुबुंफोरखौबो बरायनाय थाबाय सजों दायो मेमनिफ्राय फंनैसो खोथा मिथिना लासै सफैदो र' मेम र' बोरमा सिखाव अमा सिखाव जाबाय थानायनि सायाव मेमा मा बुंनो सानो दाथ' जोंहा इनभेस्टिगेसन सोलिगासिनो दङ सिखावखौ नागिरगासिनो दं जोङो थाबैनो हमनानै मोनगोन आरो जेब्ला जों सिखावखौ हमनानै मोनगोन अब्ला नोंसोरनो थाबैनो खबर होगोन थेंक इउ मेम दामानि बोराया मानो थाब फैया जाखोथाय एफा हर थौलायनासो फैयो सानफ्रामबो सिगाङावनो बिदि होनना मिन्थियोमोनब्ला फैथारामोन आं बिदि थास गेलेग्रा हौवाखौ गारना खारखानांगौहाय सेस दंस' जाजोबगोन बे बोरायजों आंनि सनाखौबो बेनो लांखाथारदों बे बेखौ लानानै फै सेंग्राया मा एसे हेन्डसाम बेसे समायना सिख्ला बबेनि जाखो बेलाय सेंग्राना मोजां मोननाय गैयाब्ला आं गावनि खालामना लानोसो गोसो जाबाय थ' मेम थांसै हा थांसै थ' फैदो